लोगोफोरनि दिनैनि भिडिअआ नायलांबाय था जोबोर इन्टारेस्टेड जागोन मानो होनोबा जों फार्स्ट खर'आव दुगैदोंमोन माने मा खालामगोन मा मागोन जों बिदि जानायलाय माने बेरायहैनाय जाबाय आरो फार्स्ट भिडिअ इन्जय boleh bang kemawaikan ya bos
राजिबा थालिर गायो हायानो थालिर गायना राजिबा थ' गायलाय राजिबा थालिर गायनानै लोगोनो नायलाय राजिब थालिर गायनायखौ नायनि बेसेबांबा गोबावनि उनाव आथिं हेंदांदांसो जायो जायाखै हेंदांदांसो जादों आथिङा हेंदांदां जादों सिदा लानांगौ फाग्ला सिदा लालाय सानैजोंसो लायो देलाय दे नै नुदों मालाय नै गोरोंना गोरों मालाय आथिङानो गुवारसै बेना जायाखै आथिङानो गुवारसै नोंना आथिङानो गुवारसै सिदा लाब्रा सिदा Rajiba. Nei. Apa itu? Dari sini ya Rajiba. Bengko, masa? Jadi lebih mau gue. Mati nang jalan malah kamera lah. Ayah. Ini duit video. Dari boxing. Dah. Rajikin jalan. Pas na ya. Mana sih? Ôi sao xe hư bài. Hư lại hư. Sang cái thử. Apa dua inci? Bose. Video lah karena apa ya? Bikin siang bisa. Dia batak sih makan sih. Saya lihat kabar yang jelas lah. Oh ya, senari kalian yang mana? Saben lagi tuh. Hai guys, terus komedi ya gue video. Ke top saben kan gue nang top saben. Nih, mau